बै फरायनायनि थाखाय लकडाउननि थाखाय सिक्रिम टाच बिदोंमोन सिक्रिम टाचखौबो आं बायनानै होनो हायाखै आबौनो ओमफ्राय बिनि समाव नै फरिखाबो सफैबाय आं माब्रै फरायनानै आं फरिखा होबावनो होननानै हायाखिसै बिनि समावनो गाव मा साननानै माबालांखो खोथाखौनो खेवाखिसै बियो बाथ्राखौनो फंसेबो बेखौ साननानै आङो मानि थाखाय थैलांदों बेखौबो आं बुजिनानै मोनाखिसै आंनि फिसौखौ मबाइलनि अनगायै जेबो उसुबिदा गैयामोन ना? मबाइलनि अनगायै जेबो उसुबिदा गैया आरो फरिखाखौ बियो जा उन्दैनिफ्राय होदों बियो फरायगासिनो फेलबो जाया खेबसेबो नै दा बे फरिखाया मोनसेयाव बे मेदामफ्रा जोंनिया बे थुक्राझारना अनलाइनाव हरनानै फरायहोबाय थादोंमोन नैबे दानिया मालायनि मबाइल बायनाय दंमोन आरो स्क्रिन टाच बेबो गाज्रि जानानै गैया मारै जाखो दा बायनानै होफिननोबो हायियाव नै मारै टेनसन जानानै बेबायदि जाखो आंबो लोगोसेनो उन्दुखायोमोन दा आंबो हास्लाबाखै बेखौ खालामनो बेसे गोबाव जाखोमोन बे मबाइल बिनाया? मबाइल बिनाया माने नैबे फरिखा खाथिसैना फरिखायाव आङो सिगाङावबो फरायनो मोनखायाखिसै नैबे एसे खाथिहाङाव आङो बे मेदामफोर हरनाय समाव आं फरायनो आरो लिरनो मोनबाबो जागौमोन दा माब्रै आं लिरनानै हरबावनो आं मारै फरिखा होबावनो होननानै बुंदोंमोन बियो। दा होनबा नोंसोरो बुंगोन नामा कि बे लकडाउन जानानै क्लास जानो हायिनि थाखाय गोरिब न'खरफोरा बेबायदिनो खस्थ' मोनबाय फरायनो हायाखै बेखौ बुंगोन नामा? औ बेनोथ' जाहैबाय खस्थ' मोननायानो जाहैबाय आरो लकडाउननि थाखाय नङाबालाय स्कुलखौ मालाबाबो खेबसेबो लस खालामा आरो थाङो बियो ओंखाम मोनजायाबाबो रानथाब खुनथाब थाङोमोन दा नैबे लकडाउननि माबायाव फरायनो मोनैजों बे मबाइल मोनैजों बोरै दुखु जाखो बियो जेबो सानस'नो हायाखिसै आं। जायखिया मबाइल बिदोंमोन बियो बिनाया मोनसे फैसाबो गैया नालाय बायनानैबो होनो हायाखिसै। मानि थाखाय मबाइल बियामोन बियो? लेखा फरायनो बिदिनो अनलाइनावसो जादोंना फरिखा दंमोन बेहाय बेबो गैया जायाखिसै क्लासबो जायाखिसै मा जाखो हमनो हायाखिसै। अबे स्कुलाव फरायोमोन बियो? थुक्राझार स्कुलाव। थुक्राझार स्कुलाव मा क्लास मोनलाय? क्लास 10। गरिब गुन्द्रानि न'खर माथो खालामनो फरायनो सानबाबो फरायनो हायाखिसै जेराव मबाइल नांगौमोन मबाइलजोंबोथ' फरायनो हायाखिसै मबाइलानो बायनानै होनो हाया गरिब गुन्द्रा न'खर खामला मावना जायो बेफोरबायदिया बिराद उसुबिदा जाबाय आरो माने बे गोनां गिदिरफोरनिल' जाहैबाय नालाय दा फरायनायानो गरिबफ्राथ' मबाइल बायना फरायनो हाला बिदिनो जाहैबाय आरो गरिबफ्रा दा फरायनो सुबिदा गैयिनि जाहैदों। बे गथ'नाया मोरै जानाय एसे फोरमायलाय। गथ'नाथ' मबाइल बिदोंमोन मबाइलाथ' बायना होनो हायाखिसै न'खरनिबोथ' गरिब जाहैबाय ओमफ्राय फरिखाबोथ' जानानै थांबाय मोनसे ओमफ्राय माथो खालामबावनो मबाइल बायनानै होनो हायिनि थाखायनो गावबो सानबाय गावबो देरबायमोन जाहैबाय क्लास 10 फरायबायमोन फरायनायावथ' बिराद मोजां गथ'मोन मास्टारफोरबो फैदों मास्टारफ्रा बुंलांजोब्बाय खोन्थालांजोब्बाय सब समाय फार्स्टआव थांबाय थायो। बबे स्कुलमोनलाय? थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायो। ओमफ्राय दा गावनि जिबनखौ गावनो दुखु फोरमायलांदों मबाइलाव SMS लिरना गालांदों गावनि जिबनखौ गावनो फोजोबना लानायनि माने फरायनो सुबिदा मोनैनि थाखाय थांनाय मोनायाव जादों। थांनाय मोनायाव अखानायसि जाहैबाय आरो। बिस्रा न'आव आरो गथ'फोर दंना गैला? फंबाय सासे दं क्लास 5आव फरायो। बिफाया मा खालामो? बिफाया बिदिनो न' मावो हाजिरा बायदिसिना बिदिनो न' लुलाबायो सोरबा लिङोबा बेहाय हाजिरा मावहैयो दुखुथिया।